जा बरबरि गुदि थुनलाइ आफाद आरो माने बरबरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दा संक्रान्ति मायथाइ फोरबो फालिनो लादों। दा बेयाव गावखौनो आङो आलासि महरै नुजाथि फैनानै, दा बर' थुनलाइ आफादनि सासे मावथि हिसाबै नुजाथि फैनानै गोजोननाय मोन्दों। आरो बेयाव रायजो राजा बिथांमोननि, माने जोंनि मेलेमजिबि बिथांमोननि, फोरोंगिरि बिथांमोननि जा लैहोर लैहोर बाहागो लानाय, बे नुथायखौ नुनानै थारैनो आं गावखौनो जोबोर गोजोननाय मोन्दों। आङो जों बे बिजोंनि बेलायावनो जों खामानि मावबोबाय दं। बहुद बोसोर जाबाय जोङो, माने 18 बोसोरनि बारा जाबाय। दा बेवहाय जोङो थारैनो जुदि गावनि बिजोंखौ जुदि जों फोथांना लाखिनोब्ला, जों माने बर' माहारिनि गासैबो माहारियारि फसंथाननि दैदेनगिरिनि लोगोसे समाजारि जा फसंथाननि बा फोरोंगिरि बा गासै सामाजिक जा दैदेनगिरि आरो गामियाव थानाय दैदेनगिरि बिथांमोना बयबो जों सांग्रां जानांगोन। दा बर' बिजों फोथांनायनि बाथ्राखौ जोङो फोरोंगिरि थिसननाय बे बेलायाव सरकारजों सावरायजों माखासे जायगायाव फोरोंगिरिखौ जों थिसनदों। आरो थांनाय बारावबो जोङो सरकारनि बेलायाव जे सावरायनायखौ जों फोरोंगिरि थिसननाय जादों आरो दा भेन्सारफोरखौ सरकारि खालामनायनि राहा लादों। दा बेवहाय जोङो जिथुनाखि माने सरकारि जे आयेन, राइट टु एडुकेसन 2009 आयेन बायदियै जा फोरोंगिरि जा दङ, बेयाव फरायसा हिसाबै, बिबां हिसाबै बेयाव फोरोंगिरि थिसननाय जायो। दा बेयाव सानै फोरोंगिरि बा साथाम फोरोंगिरि जोङो मोननो हादों, बहाबा सासेल' फोरोंगिरि आरो रिटायार जानायनि उनाव जा फोरोंगिरिनि आंखाल। नाथाय जुदि जोङो गामि गफायाव जुदि थानाय, गामि सिङारि थानाय बर' बिजोंखौ जुदि जोङो गावनो जुदि माने फोथैना लायोब्ला एबा बुथारनानै लायोब्ला, बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरखौ गैया खालामोब्ला, अब्लानिया माने मा जोङो दिनै इउनिभारसिटि लेभेलालागै जा फरायसा जोंनि बिबां मोननो हानाय, दिनै इउनिभारसिटि, बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ होननानै जों गोग्गाना लायो। दिनै जों डिब्रुगड़ इउनिभारसिटि दङ, जों कटन इउनिभारसिटि दङ, जोंहा गुवाहाटि इउनिभारसिटियाव जोंहा डिपार्टमेन्ट दङ। दा बेफोर बे कलेज लेभेलाव जा डिग्रि लेभेलाव बर' बिजोंनि जोंहा फरायसाफोरा दा फरायगासिनो दङ। दा इयुननि समाव बेफोरबायदि खाबुखौ जोंहा मोननाय नङा, जेराव जोंहा बर' बिजोङाव जिथुनाखि मानसिफोरा बुङो, बर' बिजोंनि जा माने मोनसे बिफान, बेखौ साख्रि मावनायनि सोरबा दारिमिन होननानै बुङो। नाथाय बे दारिमिन होननानै जुदि सानब्लाबो, जुदि जोङो गाव जुदि सांग्रां जानानै बर' बिजोंखौ गासै सेक्सन बेखौ दाय होआलासिनो, फोरोंगिरिखौ दाय होआलासिनो, सोरबा सामाजिकखौ दाय होआलासिनो, बयबो इन्टेलेक्सुयेल आरो मेलेमजिबिफोरा जुदि जोंनि बर' बिजोंनि फारसे मोजां साननानै जुदि गावबा गाव गथ'खौ होलायोब्ला, आरो बै माने जिथुनाखि गामियाव थानाय, ओनसोलाव थानाय फरायसालिफोरखौ जुदि बयबो नायफिनोब्ला, जोंनि कलेजनि प्रफेसारानो जा, जौसिन फरायसालिनि साबजेक्ट टिचारानो जा, गोजौ फरायसालिनि फोरोंगिरियानो जा, गेजेर फरायसालिनि फोरोंगिरियानो जा आरो गुदि फरायसालिनि फोरोंगिरियानो जा, आरो जों समाजारि आफादफोरा गासैबो बेनि फारसे जा गोसो होनांगोन। नङाब्ला जोङो मेल मिथिं खुंनायल' बर' बिजों फोथांनायनि बाथ्राखौ जोङो सानब्ला जानाय नङा। जों गावबो बे बेलायाव मुखुब जानांगोन आरो बेयाव जोङो जुदि बयबो सांग्रां जुदि जायोब्ला जों बेखौ जोङो सुफुंनो हागोन होनना सानदों। आरो बेयाव मोनसे खामानिखौ जों मावनांगोन। जोंहा इडुकेसन पलिसि, जोंहा दिनै ओइट सिडुलाव मोननाय मोनसे राव, जुदि आलादायै दि बर' बिजोंनि फरायसानि थाखाय जों आस्राय मोनसे सोलोंथाइनि मोनसे पलिसि बा खान्थि बानायना लानानै जुदि बर' बिजोंखौ फोथांनायनि जुदि राहा लायोब्ला, फोरोंगिरिया जुदि रिटायार जानायनि उनाव माने लोगो लोगोनो फोरोंगिरि थिसननाय जुदि राहा खालामोब्ला, दा बेयाव नुनो मोनो जोङो फोरोंगिरि सासे रिटायार जानायनि उनाव जों 5 बोसोर, 3 बोसोर नेनो गोनां जायो। दिनै दानि टेक्न'लजि मुगायाव, ग्लबेलाइजेसन मुगायाव, बिगियाननि मुगायाव, मुलुगनां मुगायाव जोंहा माने मा जोङो फोरोंगिरिनि आंखालखौ नुनो थाङोब्ला माने गारजेनफोरा माने गावनि गथ'खौ होनो बायो। दा बेयाव जुदि जों थोजासे फोरोंगिरिनि राहा खालामनो हायो, दा बेखौ जोङो एक्सट्रा मोनसे गोजौ थाखोनि सावरायनानै सरकारजों एबा बर' माहारिनि फसंथानफोरा सावरायनानै बिरो राहा लानांगोन। अब्ला जोङो थारैनो जोङो बर' बिजोंखौ फोरोंनो हागोन। खारन बर' बिजोंनि माने फरायसानि बिबाङा बांबासो फोरोंगिरि होनायनि बे आयेनाव लिरनाय दंखायो। सानना लानाय बाथ्रा बियो। नोङो जि बिजोंनो फरायाथां मानो, बेखौ जुदि गथ'खौ मोजाङै जुदि फोरोंहोयोब्ला, नांगौ बायदि गुदि फरायसालिनिफ्राय, गुदि थाखोनिफ्राय, क श्रेनिफ्राय जुदि मोजाङै फोरोंहोयोब्ला, बेयाव जोङो मोजां फिथाइ मोनो। दा नैबे समाव जोङो मोनो मोन्दों, जेसेबांखिनि जों स्कलारफोरखौ, साइन्टिस्टफोर मोननो हादों, बर' बिजोंनिफ्राय मोननो हादों। जों दिनै बाहेरायाव बायजोआव जेसेबांखिनि स्कलारफोर जों हगारो, बर' बिजोंनि फरायसा बिथांमोना इंराजियावबो जोङो माने आखा फाखा। दा दिनै जोङो जोंनि आंनि लोगोआवनो जोङो 15 जननि बारा जोङो बर' बिजों होनाय दोङो। आंनि गथ'आबो होनाय, दा जोंनि बर' थुनलाइ आफादावबो बिदि होनाय दोङो। दा बिथांमोननि गथ'फ्रा दिनै माने एम टेक फरायगासिनो दङ, बाहेरायाव साख्रि मावगासिनो दङ, प्रफेसार जाना दङ, लेक्सारार जानानै दङ, इन्जिनियार जानानै दङ, साइन्टिस्ट जानानै दङ। दा बेफोरबायदिखौ जोंनि माने गोसो बेयाव सिङाव जोंहा रोखा जानांगोन। नों बर' बिजोंखौ गावनि मोनसे। गोजौ थाखोनि मोनसे मान दानायनि राव होननानै, बिजों होननानै सानना लानांगोन। आरो फोथायनानै जेब्ला बर' बिजोंखौ गावनो मुखुब जानानै बे बिजोंखौ नोङो फोथांनो जुदि लाखियो, नाजायोब्ला, अब्ला नोङो बिनि फिथाइखौ मोननो हागोन। दा दिनै साइन्टिस्ट, दिनै जरहाटावबो जोंहा माने साइन्टिस्टफोरा जोंहा दङ। बेफोरबायदि एग्रिकालसाराव जोंहा साइन्टिस्टफोराबो दङ। दा बेफोरबायदिनो दिल्लीफोरावबो दङ जोंहा, निउ दिल्ली इउनिभारसिटिफोरावबो दङ। दा बेफोरबायदि बिजोंनिफ्राय थांनाय फरायसाफोरानो जोंहा दङ फोरोंगिरि जानानै। दा बे बेलायाव गावनि बियो सानना लानाय, गावखौ फोथायनानै जेब्ला गावनो माने मुखुब जानानै, हारिनि बिजोंखौ मोजां मोननानै जेब्ला नों गाव मुखुब जायो आरो बेखौ फोथांनो नाजायो, मोदोमै माहामै मोजां मोनो, अब्ला बिनि फारसे जोंहा माने मा माने मोजां फिथाइ मोनगोन आं सानो। जोङो दिनै ग्लबेलाइजेसन होननानै मुलुगनाङाव इंराजि नङाबा जाया होननानै जे साननाया बे जोंनि गोरोन्थि। दा दिहुननाय दिनै बर' रावा दिनै टेक्न'लजियाव जेनेबा दिनै अनलाइन फरायनो हानाय लोगो लोगोनो जोङो दिनै इमेल, मिडियानि गेजेरजों, जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि रावखौ सोलोंनानै दिनै गुबुननिफ्राय फैनानै, गुबुन हादोरनिफ्राय फैनानै जोंनि जुदि बिजों बा लण्डननिफ्राय फैनानै, जापाननिफ्राय फैनानै, जार्मानिनिफ्राय फैनानै जुदि जोंनि बर' बिजोङाव जुदि बिबुंथि लाखिनो हायोब्ला, होमबा रावनि फारसे रोङिया मा? आरो इंराजि रावखौ जुदि जों सोलोङोब्ला, उन्दैनिफ्रायनो जुदि बेखौ जुदि बाहायारि बिथिङाव जुदि राफोद खालामलाङोब्ला, जोङो इंराजियावबो राफोद जानो हागोन। आरो बेयाव बर' बिजोंखौ फोथांनायनि लोगोसे, बर' रावखौ रोंनायनि लोगोसे आरो बेखौ जोङो माने मा गावखौ मोनसे हारि हिसाबै गेरेमसा दानायाव जेसिबां बर' बिजोङा थाबासो माने गेरेमसा हारि दानायाव बियो माने जाफुंसार जानो हागोन होननानै आं मिजिंथियो।